खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। जों दिनै थारुनजों दाउ बेदरजों संनो नागिरदों। दाउ बेदरखौ जों एवगासिनो। नाथुर गोरान, थास'जों नाथुर गोरानजों संगोन। बेनिफ्राय एम्फौ लाथा भाजा एवगोन। बेदरखौ एवनो थाखाय जों दा रेडि खालामगासिनो। जों दा बेदरखौ एवगासिनो। बेदरखौ एवफ्रामनानै लानानै जों दा थारुनखौ होगोन। जों दा बेदरखौ एवफ्रामनानै थारुनखौ होबाय। बिनानावा एवगासिनो। दसे एवबावनानै दै होसिगोन। जों दा थारुनाव दै होसिगोन। ओंख्रियाव दै होनानै लाबाय। दा बेखौ खोबनानै गोदौ होसिगोन। थारुन ओंख्रिया मोनबायानो जोंना। आं दा साखिनो नागिरदों संख्रि नांदोंना नाङाखै। जोंना थारुन ओंख्रिया मोनबाय। गोदौबाय थानायखौ खिथालायासै। जों दा एम्फौ लाथाखौ सुनोसै। एम्फौ लाथाखौ सुखांनानै एवफ्रामग्रोनानै लागोन जों। बेनि उनावसो एवफिनगोन। एम्फौ लाथा सुगासिनो। एम्फौ लाथाखौ सुखांबाय। सुखांनानै दा एवफ्रामग्रोनानै लानोसै। एसे राखांबायथाय बस'नानै लागोन बेनिफ्राय। दसे खोबनानै दोननोसै। दा जों एम्फौ लाथाखौ बस'नानै लानोसै। बस'जोबखांनानै थाव होनानै एवनोसै। बस'जोब्बाय। थाव सेरबाय दा। एम्फौ लाथाखौ जों दा एवनोसै। सामब्राम फानलुबो होबाय, मस्लाबो एसे होबाय। बेनिफ्राय जों होनोसै दा एम्फौ लाथाखौ। जों दा एम्फौ लाथा एवगासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बारा मोजां मोनाखैबो जानो हागौ। मानोना आं दासो गोदान चेनेल खुलिदों। भिडिअखौबो मोजां एडिटिं खालामनो रोङाखै, सोलोंगासिनोसो। जोंना एम्फौ लाथाया मोनबाय। बांद्राय खामफ्लेबाय। थेवब्लाबो जानांसिगोन बिदिनो। आं दा साखि नायनोसै माबायदि जादों, संख्रि नांदोंना नाङाखै, गोथाव जादोंना जायाखै। दा साखिनानैनो नोंथांमोननो खिन्थानोसै माबायदि जादों। गोथावानो जादों जानायालाय। दा आं खांनानै दोनसिगोन। बेनि उनाव जों दा एम्फौ लाथा मोनखांनानै थास' ओंख्रि संगासिनो। आं थास'आव थाव होआलासिनो सङो। डाइरेक्ट सारायाव होखानानै संख्रि एसे होनानै रबहोग्रोनानै उनाव एवनानै टमेट'खौ होबाय। बेनिफ्राय दा संगासिनो। नाथुर गोरानखौ थास'आवनो होगोन। थास'खौ एवना लानानै दै होनोसै। दै एसे होनानै रुइनो थाखाय दै एसे होनानै लाबाय। दा नै थास'आ रुइबायानो, थुफ्लेगासिनो आं। बेखौ एसे थुफ्लेनानै नाथुर गोरानखौ होनोसै। नाथुर गोरानखौ होनोसै। नाथुर गोरानखौ होखांबाय। होनानै दसे जब्बावथोंसै। बेनि उनाव थास'आ मोनसिगोन। थास'आ जोंना मोनसिगोन। बे थास'आ जोंनि हाजोनिनो, बायनाय नङा, हाजोआवनो खानाय। मोनबाय नै थास'आ जोंना।
नै जोंना बिनानावा थास'खौ साखिगासिनो। गोथाव जादों होननानै बुंदों। जोंना थास'आ मोनबाय, ओंखाम जानोसै जों दा दसे थानानै। जोङो दा ओंखाम जानोसै। थारुनजों दाउ बेदर, थास'जों नाथुर जुनाय गोरान, बेनिफ्राय ना खर' मोनसे लादों, एम्फौ लाथा भाजा। जों दा जानोसै बिनानावजों आंजों। नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनाखैबो जानो हागौ, मानोना आं दासो गोदान चेनेल खुलिदों। भिडिअखौबो मोजाङै एडिटिं खालामनो रोङाखै, सोलोंगासिनोसो। आरो आं मोजाङै रायलायनोबो रोङा, मा बुंनांगौ मा बुंनाङा जायो। थेवब्लाबो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायसाबदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय, खुलुमबाय। नै जोंनि हाजो गोजौनिफ्राय गाहायाव बेबायदि नुहुरो। मेसें बोथोरखायनो बारा मोजां नुवाखै। एप्रिल मास समाव बिराद मोजां नुगोन। बैसागो बोथोर जेब्ला हाबगोन होनबाना बिलाइफ्रा खिलियोना, गोदान बिलाइ खिलियो, होनब्लाना जोबोर मोजां नुयो। दा मेसेंखाय हाग्राफ्रा रानजोबनायखाय बारा